बिथिंबो दख'ना बिथिंबो दख'ना दख'नाखौ खैखानसो लानाय जाखो मिन्थिया ओमफ्रायो आर'नाइबो लादों हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै माबा बाजार दिनहाय लोगोफोर जोंनि गामि खाथियावनो बाजार जायो बै गिरुवा होननायावहाय 2 किल'मिटारसो गोजान आरो ओमफ्रायो मा खालामनो संसार जानाय मानसि न'खरावथ' बायदिसिना बुस्थु नांगौ जाखायो ओमफ्राय दा लायनो थांनो नागिरदों आरो बाजाराव ओमफ्राय बे मैगं थाइगं खरस खालामनायजोंनो लोगोसे एसे बैसागुनिबो आङो माबा माबि बायनो नागिरदों आर'नाइफोर ओमफ्राय र'लाय थांग्रोनोसै मा बायनाय जायो जिखिजाया बेफोरखौनो एसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायलांसै आरोना जायफोरा भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै मनाबो लाखाबाय मनायालाय एसे गिदिर मानि खिन्थु मनाया बुंबोगोन ना बुंबोआ मिन्थिया जिखिजाया थांबाय थानोसै ओमफ्राय मुथा माखौ बुंगोन नामा मुथा बुंदो होमबालाय बेयावहाय आंनि ओरै गाखोग्रा बाबो दुजुबा आं सोंगा लाखिया साइज गैथारा बाजाराव थांनाया दाबो सहैयाखै ओमफ्राय नैबे बेखिनियावहाय जोंहा बै गामि खाथिनि बिजावजालि आरो बेस्रा बेयावहाय न' गोदान लुहैसिगोन दिनै खुन्था गायबाय ओमफ्राय जोङो एसे प्रसाद जालांसै होननानै हाबलांबाय आरो ओमफ्रायो मा होनगोन दा मा होनो बाजार सहैनि सिगाङावनो मोनजालांग्रोबाय होननानै बुंनांसिगोन आरोना नै बेस्रानो थाहैगोना बेसालाय बेयावबो न' दंखायोमोन ओमफ्राय स्रा बिजावजालि सासे दंबावो नालाय ओमफ्राय बेयावहाय बेस्रा थासिगोन ओमफ्राय बेस्रा बेयाव थाहैसिगोन बेस्रा होनजोब्बाय आरोना मोनथिलायासै दां जिखिजाया आङो खोन्था आं रायलायनो रोंलालै मा खोन्थागोनसो जालाबायसोबाय ओमफ्राय नै एसे खुन्था गायनायखौ नायबाय आङो बाजाराव मोनहैनायनि सिगां बाजाराव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय मा बुंनो आरो ना बाइकजों फैबाथ' खानायफोरा गुरलाय गुजाय जाबोजोबखायो ओमफ्राय आंनाबो एसे गुरलाय गुजाय जाबाय नालाय ओमफ्राय मबाइलावनो नायनानै एसे देलायदों ओमफ्राय मेगनाबो दिनै बोरैबा एकदम गोबाव उन्दुनाय बायदि एकदम फिसा जादों आरोना गोबावथ' उन्दुवाखै आं हराव गाबखुमादोंहाय बिफोर गैया आंखौ दुखु जाबा गाबखुमायो अनजिया सिरि रावनोबो खिथाया ओमफ्राय मेगनाव सिनायो आरोना ओमफ्राय नै दा सिनायबाय ओमफ्राय बाजाराव हाबहैनोसै दाना ओइयाव हाबग्रोनो होयो जोंना ग्रुपनि पान कार्डआ मोनफैयाखै नालाय माबायाव जोंना बिदि बर' बाजारथिं मोनफायमोन ओमफ्राय मोनफैयाखै ओमफ्राय बे गिरुवायावहाय मोनफैदों नामा एसे सोंनानै नागिरनो नायदों आरोना फैबाय मालानिफ्राय 21 जागोन र' ओमफ्राय माबा पान कार्डसो ग्रुपनि आसा सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनफैबाय नामा होननानै एड्रेसा थारमाने सिंग्लिमारि जाना दंमोन सिंग्लिमारि दंबायबाय नामा होननानै माबादोंमोन आरो दे दे कविताखौ औ जाबाय दे itu फानलु राजा दङलै एसे मोजां मिनिनानै हरदो
Oi, आइनो माबायदि दख'ना नांगोन दे? आइनो माबायदि? 300 खुन्दुंखौ गानहाय माथो गानबानो गुफुरजोबो आं मोजां मादै मोजां बाजाराव सिगांग्रो दख'नाफोरखौनो लाग्रोनोसै होननानै एसे नायग्रोबायनो ओमफ्राय आं बे दख'नाखौ मोजां नुथारदोंमोन ओमफ्राय बेबायदि कालारनि आंनाव दख'ना दंखायो नालाय ओमफ्राय लानाय जायासै आरो आगरखौ मोजां नुसिदोंमोन आंहा गोजा जानो ओमफ्राय नैबेखौबो मोजां नुदों बारा दामनिबो नंखाया दाम खमनिसो लाखायो बे अनजिया ओमफ्राय बेखौबो लाबायानो होनजायो ओमफ्राय नैबेखौबो नायदों माने आङो जिङाव आगर गोनां दख'नाफोरखौ एसे गाननो गोसो जादों आरो बारा गैखायाबोदि आंनाव बांसिन पाटनिसो दङ दाथ' आरो गरम बोथोरफोराव बेफोरदियासो बांसिन सोलियो नालाय ओमफ्रायो बिदिखौनो लायनो थांदों आरोना आङो खैखान लानाय जागोन मिन्थिया जिखिजाया नायलागासिनो नै रोजाथार बियो नैबेनो बेलेग कालार दंबावो गुफुर ओमफ्राय आङो दख'नाखौ नायखांबाय नायनानै ओमफ्राय नैबे आबैनियाव आर'नाइ नागिरहैदोंमोन आङो ब्लाउसबो बानायो नालाय आर'नाइनि ओमफ्राय गैया आंनि कालार लुगैनाय बायदिया ओमफ्राय नै लोगो गामि खाथिनि बेबो बाजार जानो फैदोंनो ओमफ्राय एसे लोगो मोननायखाय रायज्लायबाय भिडिअबो लाबाय आरो ओमफ्राय नैबे आर'नाइ गांसेखौ लाबाय खिन्थु आं आगरखौ एसे बेलेग कालार लुगैदोंमोन नागिरबाबो मोनैनि बेखौनो लाबाय ओमफ्राय दाना दख'ना आरि लाखांजोबनानै दिनैहाय बाजार खरस खालामबाय पियास लादों बानलु लादों ओमफ्राय है मायाबा लासदोंहाय मनायाव बियो जों गामिनिखा दुखानिया जों गामिनि माने बै मोनसे गामिनि आरो ओमफ्राय नैबेयावहाय बेलाथि लालायबाय ओमफ्राय माबायाबो बान्दा कबियाबो 20 थाखायावनो दरबानो ओमफ्राय है दरबा गाहाम जानो हायाहाय जाहा होननानै दरनैल' लानानै फैबाय आङो ओमफ्राय नैबेयावहाय मुला लाबाय गैलानोसै आंना बाजार जानाया नै जोंना खख्लाया ओरैबायदि बुरजा जाबाय बिथिंबो दख'नाखौ खैखानसो लानाय जाखो मिन्थिया ओमफ्रायो आर'नाइबो लादों दा न'आवहाय थांनानै ज' नायहैनोसै न' लोगोफोर जाहा आंनि दख'ना आइनि दख'ना ओमफ्रायो बाजार खरसाथ' बे संसार जानायनियालाय बायदिसिना मैगं थाइगं लाबाय दालि दुला बायदिसिना ओमफ्राय दा जोङो न'आवहाय थांबाय थानोसै आरोना ओमफ्राय थांनानै दख'नाखौ नायहैनोसै खुदु अब्लालाय जायफ्रा आंजों दख'ना नायगोन नोंथांमोनाबो जोंहानि न'सिम फैफाबानो जाबाय आरो सोरबाफोर दख'नाखौ नायनो गोसो गैलाबालाय बेखिनियावनो आसु फाले बेखिनियावनो नायालासिनो दोनथ'बाबो जागोन आरोना थ' थांबाय थानोसै जायबर हारिनिसै बाजारनिफ्राय न'आव मोनफैबाय ओमफ्रायो आङो दहाय बुंबोदोंमोन नालाय बाजारनिफ्राय न'आव मोनफैबोला दख'नाफोरखौ एसे देखायगोन होननानै ओमफ्राय एसे देखायनोसै आरोना ओरैनोथ' बायनायफोरावबो नुखादोंमोन नुनायालाय अब्लाबो माखौ लामारथारखौ एसे देखायनोसै जै बाजाराव मोनफैबाय नै बियो 300निमोन सिगाङावथ' ओमफ्राय दा 300 मोनला आरोना 400 जाबायनो 400 लाबाय जोंहा इनि ओमफ्रायो नै बियो आंनि मा कालार होनगोनथाय बेखौ मिथिला आं मोजां नुनायखाय लाबोबाय बियो माबानि 600 बे 650नि ओमफ्राय नै बेबो माबा बिदन बियो कालारखौ मोजां नुनायखाय बेखौबो लाबोबाय बियो जोंहा आइया गांनै बिहरदों नालाय ओमफ्राय आइनि गांनै लाबोबाय ओमफ्राय बेथ' आंनि नालाय ओमफ्राय दंबावो आंना ओमफ्राय आङो आर'नाइनि ब्लाउसबो सुयो नालाय ओमफ्राय आंहा ब्लाउस सुनो थाखाय लाबोदों आरोना नै बैसागोआव गानलाबायनो होननानै बे आर'नाइ 200नि ओमफ्राय नैबेबो गोसोम आर'नाइ बेबो 200नि आर'नाइखौलाय मा नामखानो दख'नाया आंना गांनै दंबावोहाय एसे बोरैबा मोनदोंहाय आर'नाइया गांथाम नै बेबो ब्लाउस खालामनाय बेयो आर'नाइया माबानि आरोना एसे दाम खमसिननि कालारखौ मोजां मोनसै आंहा बिदिखौ 150नि आरो बियो ओमफ्राय नैबे दख'ना बेसर बिबार गाननो लुबैनायखाय
लुगैनायखाय लाबोदों आङो बे माबानि 650 मोनदांमोन 650नि ओमफ्राय आरो नैबेयो बे मा दख'नाथाय मिथिला आङो दहायबो देखायखादोंमोन देखायनायालाय लाबोबाय आरोना बेखायनो सिगाङावसो ओंखारसोदोंमोन बिदिया खिन्थु दा बोरैबा मोजां आगरखौ आं बिबार मोजां नुसोनायखाय लास्रानोसै होननानै लाबाय आङो माबानि बियो 1000सेनि गैला बेखिनियानो ओमफ्राय आंना भिडिअ'आबो बेखिनियावनो थुंगेबाय होनना बुंनांसिगोन आरोना नोंखौ जायफोरा दिनै भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो बिदिनो बहाबाफोर थांलाबायबा गोदान भिडिअ बानायलायगोन आरो ओमफ्रायथ' मा बुंबावनो दे बिदिब्ला एसेनोसै भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय बाय जाबाय दे प्लास्टिकफोराबो नै